खुलुमबाय। मोनाबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय। दिनैनि रादाबफोराव दं बिटिआर आरो लोगोसे दख'ना खुनायनि माखासे खोथा। बिटिआरआव बबे बिटिआरआ बबेयाव गोमाखो? 60था सिटनि गारै मानो 40था सिटल' गेलेनो नागिरखो? बर'नि गावस्रालायनायखौ नुनानै गुबुन हारिफ्रा मिनिलागासिनो दं। दा जियानो जादोला, आं पलिटिक्सनि बाथ्रा बुंनो सानाखै, मानोना आं सासे बर' रायजो राजा। बेहाय आं पलिटिक्स पार्टिखौ माब्लाबाबो सापर्ट खालामा। जाय मोजां केन्डिडेट होगोन, बेनोनो भट होगोन। आसा खालामो नोंथांमोनाबो मोजां मोजां केन्डिडेट नायनानै भट होगोन होननानै। दा जियानो जादोला, नैबाय नुबाय थानाय फैसा एबा राङा 1000 रां होननानै ससियेल मिडियायाव भाइरेल खालामगासिनो दंमोन, नाथाय बे फेक निउससोमोन। मानोना बे निउसखौ आरबिआइ एबा रिजार्भ बेंक अफ इण्डियाया अफिसियेलि दासिमबो आपडेट होनाय जायाखैमोन। नाथाय बे 1000 रांखौ जोंनि भारत हादरनि रां जासिगोन होननानै मानसिफोरा ससियेल मिडियायाव भाइरेल खालामलागासिनो दंमोन। दा बे रांखौ जाय सुबुङा गिबिसिन भाइरेल खालामदों, बे मानसिखौ थाबैनो एक्सन लानाय जागोन होननानै आरबिआइआ एबा रिजार्भ बेंक अफ इण्डियाया फोरमायनानै होयो। दा जियानो जादोला, गहपुराव माखासे बर' फरायसाफोरनि दख'नाखौ खुदों होननानै मानसिफ्रा दावराव दावसि खालामलागासिनो दं ससियेल मिडियायाव। दा बे दख'ना खुनायखौ मानसिफ्रा खोनानानै जोंनि बर' फरायसाफ्रा एबा जोंनि बर' मानसिफ्रा गोबां दुखु मोनदों। बे दख'ना खुनाय खौराङाथ' सानब्रै सानबा बारलांबाय, नाथाय आं बै समाव सम मोनाखैमोन, बेनिखायनो आं भिडिअ खालामनो हायाखैमोन। दा जियानो जादोला, दिनैनि बे भिडिअआव आं बे दख'ना खुनाय जाथाय जानायखौ लगायनानै होफाबाय। आं बेबायदि जाथाय जानायखौ एसे मोजां मोनाखै। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बर'फोरखौल' नकलखौ बांसिन हमनाय जादों आरो एक्सपेल खालामनाय जादों होननानै फोसावनाय जादों, नाथाय गावसोरनि हारिनि मानसिफोरनिखौ जेबो खालामनाय जायाखै होननानै खोन्थाहरनाय जादों। नोंथांमोना बे जाथायनि बागै मा बुंनो सानो, कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। आं बेखौनो बुंनो सानो, जायबा बे एक्सटार्नेलमोन, बे एक्सटार्नेला जोंनि बर' हारिनि सुथुर जानो हागौ। बेनिखायनो बे एक्सटार्नेला जोंनि बर'फोरनि दख'ना गाननायखौ मेगन सानानै बेबायदि खालामदों जानो हागौ। नोंथांमोना दिनैनि भिडिअआव गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ, दख'ना खुनाय, 1000 रां आरो लोगोसे बिटिआरनि बागै। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।